बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोरां रिफिनाय आरो रिफिखननाय नै मोनसे चेप्टार थामहिनबा चेप्टार 10 बेनिनो लेन्स गोहो लेन्स जायखिजाया लेन्सनि सायाव एसे सावरायनो लादों। मोनसे प्रब्लेम लादो बेयाव दा बेयाव जोङो सिगांनि थाखोफ्राव लेन्सनि सोमोन्दै खरलेब लेन्स खंसा लेन्स गासै रोखोमनि लेन्सनिनो जोङो प्रब्लेमफोर बानायबोदोंमोन, अंकफोर बानायबोदोंमोन। बेजों लोगोसे लेन्स गोहो दिहुननायखौबो जोङो थांनाय थाखोआव मोन्दोंमोन। जुदि सिगांनि थाखोफोरखौ नैबे चेप्टार 10नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्ला आरो जुदि बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्सनाव होना दोनखादों। डेसक्रिप्सनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै बै थाखोफोरनि भिडिअखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि थाखोखौ जागायलांसै। बेयाव उन्दै सोंथिया ओरैबायदि नै गंसे खंसा लेन्सआ 50 सेन्टिमिटार गोजानाव गंसे बिजिनि मोनसे थार आरो उल्था सायखं सोमजिहोदों। जुदि सायखं आरो नोजोर मुवानि महरा समान, नोजोर मुवानि थावनिखौ दिहुन लोगोसे लेन्स गोहोखौ दिहुन होनना बुंदों। अब्लाथाय लेन्सआ माबायदि? बे जाबाय खंसा लेन्स आरो ना। ओमफ्राय 50 सेन्टिमिटाराव गंसे मोनसे बिजि लाखिदो आरो माने आदसा 50 सेन्टिमिटार गोजानाव गंसे बिजिनि मोनसे थार आरो उल्था सायखं सोमजिदों। थामहिनबा सायखंनि जानथायखौ होदो। सायखंआ सोर? नैबे बिजिनि जिथु सायखं ना, बे जाहैबाय मा बे सायखं नालाय। अब्लाथाय बेयो बेसे गोजानाव सोमजिदो? 50 सेन्टिमिटार गोजानाव सोमजिदो। थामहिनबा सायखंनि जानथाया बेसे? 50 सेन्टिमिटार। अब्लाथाय जों मा दिहुननांगौ? नोजोर मुवानि थावनिखौ दिहुननांगौ आरो लोगोसे लेन्स गोहोखौबो दिहुननांगौ। माने जिहेथु सायखंनि जानथाय होनदो भिखौ होनाय दं 50 सेन्टिमिटार, नोजोर मुवानि जानथाय थावनि थामहिनबा इउखौ दिहुननांगौ। बेनि उनाव लेन्स गोहो थामहिनबा पिखौबो दिहुननांगौ आरो जों। अब्ला जों माबोरै दिहुनगोन? फारसेनिफ्राय जों फारि फारि बानायलांबाय थानोसै। मा होनाय दं बेखौ लिरना लाग्रोनि। गिबियावनो होनाय दं एन्सार होनाय दं। मा होदो गिबियावनो? नैबे सायखंनि थावनि होदो। सायखंनि जानथाय सायखंनि जानथाय माने भिया बेसे? 50 सेन्टिमिटार 50 सेन्टिमिटार बे आरो सायखंनि जानथाया 50 सेन्टिमिटार। बेनि उनाव जों मा दिहुननांगौ? नोजोर मुवानि थावनिखौ दिहुननांगौ माने इउखौ दिहुननांगौ आरो बेनि सिगाङाव खिन्थु मोनसे खोथा बुंनाय जादों आरो बेयाव जे मा होननाय जादों? आदसा बेखौ आं उनाव खोन्थागासिनो। दा गिबियावनो मा नोजोर मुवानि थावनि दिहुननांगौ नालाय आं बेखौ लिरना होदो। नोजोर मुवानि थावनि माने नोजोर मुवानि जानथाय आरो नोजोर मुवानि जानथाय इउ इक्वल्स टु बेसेबां? आरो लोगोसे मा दिहुनदो? लोगोसे लेन्सनि गोहोखौ दिहुन। लेन्सनि गोहो माने मा? पिया बेसेबां? बेखौबो दिहुननांगौ आरो। दा जों मा राहायै दिहुनगोन? बेखौ जोंहा दिहुननो थाखाय नैयाव मोनसे जोंनो पइन्ट होखादो। नाय इयाव मा होनदों? नाय जुदि सायखं आरो नोजोर मुवानि महरा समान, सायखं आरो नोजोर मुवाया मा होनना बुंदों? समान होनना बुंदों आरो सायखंजों नोजोर मुवाजों समान जायोब्लाथाय मा जायो? ओरैहाय लिरगोन जों मा होदो जोंनो? सायखंनि महर इज इक्वल्स टु मा होनदो? सायखंनि महरा नोजोर मुवानि महरजों समान। नोजोर मुवानि महर नाय अब्ला मा जागोन जोंना? जुदि सायखंनि महरजों नोजोर मुवानि महरजों समान जायोब्लाथाय मा जायो? गेदेरथि एमनि माना बेसे जायो? 1 जायो आरो बेनिखायनो जों मा लिरगोन? गेदेरथि एमनि माना बेसे जायो? 1 जायो।
नाय सायखं नांगौ जायो सिन्सखौ हो जिहेतु ना जिहेतु सिन्स सायखंनि महर समान नोजोर मुवानि महर सायखंनि महर आरो नोजोर मुवानि महरा समान जायोब्लाथाय मा जायो गेदेर थि m इक्वल्स टु बेसे जायो 1 जायो ओमफ्राय इयाव अबेसे 1 आ नैबे प्लास जागोन ना माइनास जागोन इखौ नैयाव नायनांगोन जों नै मा होनना बुङो गंसे बिजि मोनसेनि थार आरो उल्था सायखं होनदों ना अब्ला थार आरो उल्था सायखंब्लाथाय मा जायो m नि माना थार आरो उल्था सायखंबाथाय माइनास फैयो बेनिखायनो इयाव माइनास फैगोन आरो गेदेरथि m आ मा जाबाय -1 मानो -1 आं खोन्थाबावदो सायखंनि महर आरो नोजोर मुवानि महरा समान जायोब्लाथाय m नि माना 1 जायो बेखौ जों मिथिगौ नाथाय बेयाव माइनासा मानो फैखो माइनासा फैनाय जाहोना जाबाय सायखंआ मा होनदो थार आरो उल्थाबाथाय m नि माना दानख'थाय जायो नालाय नैबे 1 नि सिगाङाव माइनासा फैबाय आरो दा जों इयाव फर्मुलाखौ बाहायना होनसै जोंहा गेदेरथि फर्मुलाया मामोन दासो आं नैखो m इक्वल्स टु -1 खौ इखो लिरफिनबाय m इक्वल्स टु -1 इ फारसेखौ लिरफिनबाय आं नैबे m जि दंमोन m खौ लिरबाय -1 खौबो लिरबाय इक्वल खौबो लिरना होबाय गेजेराव m माने मामोन मोनसे लेन्सनि थाखाय गेदेरथि बा m दिहुननाय फर्मुलाया मामोन v बाय u मोन आरो m माने मा m इक्वल्स टु v बाय u मोन फर्मुलाया बेनिखायनो m नि जायगायाव मा फैबाय v बाय u फैबाय लेन्सनि थाखाय ओमफ्राय जोंहा -1 थाबाय दा इयाव जोङो मानखौ होनांगौ आच्छा नैबेयाव मोनसे खोथा आं बुङासैमोन थेवबो गोरोन्थिबो जाखायाखै सायखंनि जानथाया बेसे v इक्वल्स टु बेसे 50 खा नंगौना बेयाव जिहेतु सायखंआ थार नालाय मा जायोमोन मोनसे खंसा लेन्सआव जेब्ला सायखंआ थार जायो v आ ओरैनोबो आगदा फारसे सोमजिहैखायो नालाय माने ओरैहाय खंसा लेन्स जायो नालाय नैयाव जुदि मोनसे बेसादनि थार सायखं सोमजिबा नै फारसेखै सोमजिखायो नालाय लेन्सनि आगदाखै बेनिखायनो इयो v आ दाजाबथाय जाखायो नैबेयाव v आ दाजाबथाय आरो बेनिखायनो मानो होनबाथाय इयो थार सायखंखौ नालाय नै फारसेखै सोमजिगोन बेखायनो दाजाबथाय थेवबो नैयाव आं खोन्थायाखैबाबो इयो गोरोन्थि जाखायाखै बे थारानो जाखादो जियानो जा आं मख'ना होबाय बे बाथ्राखौ जे v आ मा जायो दाजाबथाय जायो मानो होनबाथाय सायखंआ थार बे आरो अब्लाथाय नाय दा इयाव फैबाय जों m गेदेरथिनि फर्मुलाया मामोन m इक्वल्स टु मामोन v बाय u मोन बेनिखायनो m नि जायगायाव मा फैबाय v बाय u जाखाबाय इक्वल थाबाय -1 थाबाय दा इयाव जों मान होनि v नि माना बेसे 50 बेखायनो v नि जायगायाव 50 खौ हो नै u आ u थाबाय इक्वल्स टु नैबे -1 थाबाय आरो एबार जों मा खालामसै एसे साजायना लानोसै डाइरेक्टलि सानजाबबाबो जायो u जो नैबे -1 सानजाबबा मा जागोन u इनटु -1 माइनास u जो 1 सानजाबा u आनो माइनास सिन दं नै थाबाय एबार 1 नि गायाव जेबो गैया माने 50 दं 50 जो नै गाहायाव थानाय 1 खौ सानजाब बोरै खनाजों खना 50 सानजाबसे 50 अब्लाथाय u खौल' लाखिना हासुन ओजा u नि सिगाङाव माइनास दंमोन माइनासखौ गैया खालामबा ओजा 50 जे दंमोन 50 बेनि सिगाङाव मोनसे माइनास फैसिगोन आरो नैबे u नि सिगांनि माइनासखौ बोखानाय लोगो लोगो मा जाबाय ओजों 50 नि सिगाङाव माइनास फैबाय थामबा u आ बेसे जाबाय 50 -50 जाबाय आरो अब्लाथाय मा जासिगोन बेनिखायनो नोजोर मुवानि जानथाय बा नोजोर मुवानि थावनि आरो ना नोजोर मुवानि जानथाया लेन्सनिफ्राय नोजोर मुवानि जानथाया लेन्सनिफ्राय बेसे 50 सेन्टिमिटार जाबाय आरो नोजोर मुवानि जानथाया लेन्सनिफ्राय बेसे 50 सेन्टिमिटार माइनासा माखौ बुजायदो u नि मानाथ' जेब्लाबो माइनास जायो नालाय ना बेनिखायनो u नि माना दानख'थाय फैदो आरो ओमफ्राय 50 ओंखारदो माने मा 50 सेन्टिमिटार मानो होनबा v आबो सेन्टिमिटाराव दं नालाय u आबो मा फैगोन सेन्टिमिटाराव फैगोन थामहिनबा नोजोर मुवानि जानथाया बेसे 50 सेन्टिमिटार लेन्सनिफ्राय इयो 50 सेन्टिमिटार गोजानाव दं आरो दा बेनि उनाव दा जोंखौ मा सोंदो u आथ' ओंखारबाय नैबे u आ ओंखारबाय एबार मा दिहुननो होदो p दा p फर्मुलाया मामोन p इक्वल्स टु 1/f मोन p इक्वल्स टु 1/f आरो f आ बबाव थायो f आ मिटाराव थानांगौ आरो दा जोंहा इयाव f होनाय दंना f गैया p दङ u खौ दासो मोनबाय अब्लाथाय दा जोङो f खौ दिहुनना लाग्रोनांगोन इनिफ्रायसो p खौ मोनगोन आरो दा जों बोरै दिहुनगोन नोरैहाय जों लिरनो हागौ ओरैहाय दानिया दा जों इयाव लेन्स फर्मुलाखौ बाहायगोन
दानिया होननानै लेन्स फर्मुलाया मामोन 1/p माइनास 1/u इज इक्वल्स टू मा 1/f आरो बे जाबाय लेन्स फर्मुला मा फर्मुलामोन लेन्स फर्मुलाया 1/p माइनास 1/u इक्वल्स टू 1/f अब्लाथाय दायो मानफोरखौ फज'ना हो 1/p आ बेसे ओंखारदोंमोन p आ 50 खामोन ना 50 सेन्टिमिटार खोमोर जाबाय दासो नैबे माइनास थाबाय 1 थाबाय u आ बेसे ओंखारदो u आ -50 इयाव -50 होबाय आरो इक्वल्स टू नैजा 1/f थाबाय खेबसे खोन्थाना होदो 1 थाबाय p नि माना 50 सेन्टिमिटार नालाय माइनास थाबाय नै 1 थाबाय u नि माना बेसे -50 मानो -50 नैबे u आ बेसे -50 मोन बेखायनो होबाय इक्वल थाबाय 1/f दं 1/f आ थाबाय दा इखो जोङो साजायनो हागोन साजायना होयोब्लाथाय जोंहा f नि माना ओंखारलांगोन आरो नै 1/50 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास नैबे 1/50 इज इक्वल्स टू 1/f नै 1/50 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास 1/50 नै इक्वल थाबाय नैबे 1/f आ थाबाय दा जों मा खालामनो बेखौ जोङो एलसीएम लासिगोन नैबे e50 एलसीएम लाबा मा जायो एलसीएम लाबाथाय 50 आनो जागोन जोंहा 50 आनो अब्लाथाय 50 जो 50 रानबाथाय बेसे से सानजाबसे से नैबे गेजेराव प्लास थाबाय 50 जो 50 रानबा 1 इनटु 1 1 आनो एबा नैबे 1/f थाबाय आरो जोङो दा ओजोंहा एलसीएम लाबाय मा मोनखो जों 50 मोननैनि एलसीएम लाबा 50 आनो 50 जो 50 रानबा से सानजाबसे से प्लास थाबाय 50 जो 50 रानबा से सानजाबसे से इक्वल थाबाय 1/f थाबाय नै एबार जों आद्राखौ जों बानायलायनि नै अब्लाथाय मा थाखो गायाव थाबाय बेसे 50 गोजौआव थाबाय बेसे से दाजाब से बेसे जाखो 2 समान 1/f थालायबाय नाय 1 + 1 2 गाहायाव 50 दं लिरबाय इक्वल दं गेजेराव लिरबाय 1/f खौ लिरबाय एबार नैबे 2 जो 50 रानबा बेसे 25 मोनो 2 जो 50 खौ रानबा 25 आरो 2 जो 2 रानबा 1 2 जो 2 खौ रानबा 1 2 जो 50 रानबा 25 मा थाखो होनबा गोजौआव थाबाय 1 गाहायाव थाबाय 25 इक्वल्स टू ओजा थाबाय 1/f नाय 1 थाबाय 25 गाहायाव इक्वल थाबाय 1 थाबाय f आ गाहायाव थाबाय सानजाबना हो 1 इनटु f 25 इनटु 1 25 एसे सेन्टिमिटार आरो से सानजाब f आनो इक्वल थाबाय गेजेराव 25 सानजाबसे 25 एबार दा इ सेन्टिमिटाराव थाबाय f आ नाथाय मोनसे खोथा जेब्ला जोङो लेन्सनि गोहो दिहुनो अब्लाथाय f आ बौ थानांगो होनदो f आ मिटाराव थानांगौ दा मिटाराव लांनोबा मा खालामनांगौ जों इखो नाय सेन्टिमिटारनिफ्राय जेब्ला जों मिटाराव लांनांगौ ना अब्ला मा खालामनांगोन 100 जो रानना होनांगौ अब्लाथाय इयो मिटाराव थांगोन आरो माबायदि दैयो 25 सेन्टिमिटारमोन इखो मिटाराव लांबा मा खालामनांगोन 100 जो राननानै होनांगोन आरो 100 जो रानबाथाय मा जाबाय इयो सेन्टिमिटारा मिटाराव थांबाय मानो होनब्लाथाय 100 सेन्टिमिटाराव बेसे जायो 1 मिटार जायो बेनिखायनो सेन्टिमिटारनिफ्राय मिटाराव लांबाथाय 25 खौ मा खालामनांबाय जों 100 जो राननांबाय अब्ला 100 जो रानबा बेसे मोनगोन f थाबाय दशमिकनि नैबे 1 जो लाथिख' मोननै नालाय दशमिकनि आगदाखै मोननै थागोन गोजौनिया 25 दंमोन ना मोननैनि सिगाङाव दशमिक फैगोन मोनसे मोननै नैबे 0 थाबाय सिगाङाव जेबो गैया माने 0 एसेंसे मिटार रानना खोन्थिदो नांगौ जायो 25 नालाय ना 1 जो लाथिख' मोननै दशमिक होबा बेसे 0 दशमिक होबा लाथिख' आबार 2 होबाथाय बेसे 100 सानजाबनै 200 नैबे 5 फैबायना नै लाथिख' ओमफ्राय दशमिक थानायखाय लाथिख' फैबावबाय 100 सानजाब 5 होब्लाथाय बेसे 500 नै बेसे मोनखो 0.25 थामहिनबा 0.25 माने मा 0.25 नैबे 0.25 ओंखारबाय ना माने जों सर्टआव बानायबाथाय मा नै 1 जो लाथिख' मोननै दं नालाय गोजौआव 10 दं बेनि मोननै बिसाननि सिगाङाव दशमिक होनांगौ 5 आरो 2 मोन नालाय ना 5 आरो 2 नि सिगाङाव मोननै बिसाननि सिगाङाव दशमिक होबाय आरो बेखिनियानो जाबाय जोंना फकासआ बेसे मोनखो 0.25 मिटार अब्लाथाय दा जोङो लेन्सनि गोहो दिहुननो हासिगौ आरो बेनिखायनो लेन्सनि गोहो एबार दिहुनसै बेनिखायनो लेन्सनि गोहो p दिहुननाय फर्मुलाया मामोन 1/f आरो p इक्वल्स टू मा 1/f अब्लाथाय दा जों मानोनि गोजौआव 1 दं f नि माना बेसे f नि माना 0.25
0.25 p equals to 1 by f फर्मुलायाव 1 थाबाय f नि जायगायाव बेसे 0.25 नैबे 0.25 नालाय दा इखो जों मा खालामगोन दशमिकनि फ्रि खालामनानै गाहायनिखौ दशमिक गैयै खालामगोन जों दशमिक गैया खालामबाथाय मा जानांगोन नै 2 आरो 5 आ दशमिकनि आगसिथिं फैनांगोन लाथिख'जो थामहिनबा लाथिख'खौथ' सिगाङाव लिरा नालाय मा 25 जानांगोन आरो दा नैबे 0.25 खौ जोङो 25 लिरनाय लोगो 25 लिरनाय लोगो लोगो मा दशमिकनि आगसिथिं मोननै बिसान फैदो 2 आरो 5 मोननै बिसान फैबाय नालाय गोजौआव जेसे दं गोजौनि सेजो लाथिख'आ मोननै फैगोन आरो नैबे 2 आरो 5 मोननै बिसान बारबोनाय लोगो लोगो गोजौनि सेजो लाथिख' मोननै फैबाय एबा 25 जो 100 खौ रानबा बेसे मोनो 4 मोनो अब्लाथाय बेसेखौ 4 डायप्टार लेन्स गोहोनि जितु सानगुदि बे मा डायप्टार बेनिखायनो बेसे मोनबाय जोङो 4 मोनदोंमोन नालाय 4 डायप्टार लेन्स गोहोआ बेसे 4 डायप्टार जाहैबाय अब्लाथाय जोंहा नैबे फिननाया लेन्स गोहोआबो ओंखारलांबाय आरो अब्लाथाय जोंना नैबे पेज नाम्बार 184 नि नैबे 2 नाम्बार जि सोंथि दंमोन ना बे मावफुं जाजोबबाय आरो बेजों लोगोसे आङो नैबे दिनैनि थाखोखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों